खुलुमबाय गासैखौ बर' सादोरसार चेनेल जाना गासैखौ बरायना लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों सालबारि साब डिभिजनेलनि बानजायनायाव नैबे थांनाय 27 जानुवारि 2020 इं मायथाइयाव नैबे बिटिआर सुक्ति खालामग्रा बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों बे बरायनाय हाबाफारियावनो सालबारि साब डिभिजनेलाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय बरायनो थाखाय फैदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां सुबुंफोरानो नैबे बरायनो थाखाय सिगनेटरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय फैदों थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' नोंथांमोना फारि फारि नायलां बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नाजानोसै हेलौ चन्दन हाउ आर इउ आइ एम फाइन नंगौना दिनै नोंथाङा बे जायगायाव मानो फैदों बेवहाय दिनै बिटिआरनि सागान होगिरि बिथांमोन माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायनो नागिरदों स' दिनै एनडिपिनि मोनब्रै फेक्सननि दैदेनगिरि लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि बिथां प्रमद बर' सारखौ दिनै बेवहाय दा सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय गासै दख'राफोरा बेवहाय बरायगोन स' बेवहाय नोंथाङाबो बे जायगायाव फैदों आरो दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन बिथां देरहासात नार्जारि नोंथां बे जायगायाव फैनानै माबायदि मोनदों बरायनोथ' जोबोद मोजां मोनदों ना आं बे जायगायाव फैबायानो थाखायोना जोबोद मोजां मोनो आं बे सालबारि साब डिभिसनाव बेरायफैबाय थानो ओरैनो आं सिमला साइडआव बांसिन बेरायनानै मोजां मोनो मानो होनबा बिथिंजाय थासारि बा समयसाफ्रा मोजां लामानि बेबस्था आरो जायगाफ्रा बेरायनो मोजां ओरै भुटानाव हाबनो गोसोबाबो नांलामजों हाबहैनो हायो आरो ओरैजाय पाठशाला बेरायहैनो हायो जायनि थाखाय लामानि गारिफोरनि बेबस्थायाबो मोजां बेखायनो नैबे सालबारि साब डिभिसननि गेजेराव बे रुपयनिफ्राय ओरै बर' बाजार थांनाय लामाया गाज्रिनि थाखाय एसे बेखिनियाव आनडेभेलप जानानै दं थेवबो दिनैनि समाव सालबारि ओरैजाय भबानिपुरनिफ्राय ओरै माबासिम रुपयसिम लामाया मोजां जानायाव आरो रुपयनिफ्राय सिलबारिसिम लामा मोजां जानायाव दिनै एसेबाबो दावबायनो थाखाय मोजांसिन जानानै इउटुबाव फेमास खालामबाय थाबालाय बोरै जागोनलै दे नोंथाङा बुंदो जायखिजाया थ' जों बरायनो थाखाय रेडि आरोना थ' बिथांमोनाबो आइजो बिथांमोना बरायगोन स' लोगो नोंथां दिनैसो लोगो मोनदों चन्दन नोंथां माबायदि खबरफोरा गोजोननाय मोनदों बे बेरायफैनानै बहुद मोजां दिनै बरायनाय हाबाफारि नङा होमब्ला बिटिआरनि नोंथांमोना जायगाखौ खोन्थादो एसे बेवहाय जोङो एसे सिमलानि साहानि माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो ओंखारफैबाय खस्थ' खालामनो साइकेलजों फैदों जमाहाय बहुद मानसि दं गोबांथार आरो ने गोजोननाय मोनदों दा आरो नै मानगोनां सारमोनखौ नुबाथ' बांसिन गोजोननाय मोनबावगोन दा थिगानो दं थेंक इउ गोजोन मोनसे बर'नि थामथि एकर्ड बे थामथि एकर्डखौ लाबोनो हानाय जोंनि मानगोनां माने एबसुनि बारग' आफादगिरि दंफैयो बेहाय एनडिएफबिनि माखासे हान्जाफोर दंफैयो दैदेनगिरि बिथांमोना दङ सारमोना दङ दा बे हान्जा सुरनायखौ जोंहा फ्लेग अफजों जागायनो मोनसे समनि जोंनि सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बर' सार दङ दा सारखौ दिनैनि जि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायखौ जे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेगजों बिथांखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बिनि सिगां बानजाय आफादनिफ्राय बिथांखौ आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय एबसुनि आफादगिरि हिसाबै सागान होनाय प्रमद बर' बिथाङा नुजाफैदों आरो लोगोसे जोंनि
NDP ग्रुपनिफ्राय जायफोर सागान होदोंमोन बिथांमोना थोंजोङै फैनो हायाखैबाबो गुबुन गुबुन लोगो बिथांमोना फैदों सासे फैबावदों दा बिथांमोनखौ जोङो जोंनि सालबारि कलेजनि फिल्डआव बरायनो हाबाफारि लादों आरो दा बे हाबाफारियाव जों बेनिफ्रायनो हानजा सुरनानै लांनायनि हाबाफारि लादों आरो बे हानजा सुरनायखौ आङो फ्लेग अफजों जागायनो थाखाय आगान सुरबाय गोजोन्थों बरायनो थां बरायनो लोगोफोर बिथांमोनाबो आर'नाइ बरायनो नागिरदों बिथांमोनाबो नुदों बिथांमोना नै आर'नाइ नागिरदों आलासि बिथांमोनखौ थ' बेवहाय थ' नोंथांमोननो आङो गोबां स्ल'गानजों बिथांमोना बरायगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे जायगायाव सुबुंफोरा फैनानै बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लादों थाउजेन्डस अफ पिपल हाजारनि सायाव बारा जागोन बेवहाय थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सुबुंफोरा इगारलि वेटिं खालामदों जाय बिथांमोना सिगनेटरि बे सिगनेटरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय बिथांमोना नेदों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सुबुंफोरा बिराद सारियै बिथांमोनखौ नेगासिनो नायबाय था लोगोफोर नोंथांमोननो आङो जेसेबां हायो बेनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा बेवहाय बरायनो थाखाय फैदों थ' नोंथांमोना नायबाय था गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर बेवहाय बायदिसिना स्ल'गान होनानै बिथांमोना जाय सिगनेटरि बे सिगनेटरि बिथांमोनखौ बरायदों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जोबोद गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा बे जायगायाव बिथांमोनखौ बरायनो थाखाय हांखुर जादों थ' नोंथांमोननो आङो जेसेबां हायो बेनि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बेवहाय VR फेरेंगा वेलकाम प्रमद बर' वेलकाम बायदि स्ल'गानजों बिथांमोना बरायदों BTR welcome, welcome, welcome. BTR welcome, welcome, welcome. Pramod Bora welcome, welcome, welcome. Pramod Bora welcome, welcome, welcome. Lawrence Sari welcome, welcome, welcome. Lawrence Sari welcome, welcome, welcome. Piperenda welcome, welcome, welcome. Piperenda welcome, welcome, welcome. Piperenda welcome, welcome, welcome. Piperenda welcome, welcome, welcome. Be like to welcome, welcome, welcome. Be like to welcome, welcome. Pramod Bora welcome, welcome, welcome. Pramod Bora welcome, welcome, welcome. Pramod Bora long live, long live, long live. Welcome, welcome, welcome. People of Salom, long live, long live. People of Salom, welcome, welcome, welcome. Be like to long live, long live, long live. Be like to welcome, welcome, welcome. Sige ulang welcome, welcome, welcome. Sige ulang long live, long live, long live. Lawrence Sari
welcome, welcome. Remember, welcome, welcome, welcome. Remember, long live, promote for a long live, promote for a Zindabad, Zindabad, Zindabad. Epsu Zindabad, Zindabad, Zindabad. NDFP Zindabad, Zindabad, Zindabad. BTR Zindabad, Zindabad, Zindabad. BTR welcome, welcome, welcome. Promote for a welcome, welcome, welcome. Peter welcome, welcome, welcome. Borosa welcome, welcome, welcome. Be like one welcome, welcome, welcome. Zigula welcome, welcome, welcome. खावलायनानै एसे गुवारै जिराय अननानै एसे गुवारै जिराय एसे गेसें जा उननिखौ एसे मावसायनो थाखाय गुवारै खावलायनाय जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लामा सामायाव गसंनानै बा जिरायना थानाय मानगोनां साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि नैबे खावलायबाय दिनैनि बरायनाय आरो मान बावनाय बे हाबाफारियाव सालबारि महकुमानिफ्राय जोंनि माखासे आफादफोर बिथांमोना बरायफैबाय गिबि गिबियावनो सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे जौसाङाव जिरायनानै थानाय आलासि सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरबाय आं दा दोंसे उदांस्रि बिग्रायारि मेथाइ रोजाबनो आखायाव लादों बे मेथाइया जौसाङाव जिरायनानै थानाय सार बिथांमोननि गासैबो जारिमिनजों गोरोबजोबदों होननानै एसेबाबो मिथिनो मोनदों थेवबो सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबफ्लेदोंबा सिगाङावनो निमाहा